दिनैनि rally हांखोनो जों everybody join to bring greater Tripura जों जतनो join खायो जों जतनो थांसा खायो all together जों थांसाङै जों ताबो greater Tripura तबला greater Tripura bill passing ha 25 तारिख जों ताबो जतनो greater Tripura bill passing माने बिसिनथि जों जतनो जों ताबो जाग्रतनि subject फैले हा जों जतो सिसामानि बिसिनथि फाय हा कुंथाय बारा दफा कुनो ते पार्टी खानि तांलाथों जतो Tripura मथागो join रनिंथों जों जतनो जों सिवो Tripura मथानि बिसिनथि greater Tripura दाइति बिल passing पाइखा greater Tripura bill passing ला हांखे जों तांबावनाय जों जतनो सिवो बनोतो खरकसा आंते अरनियो ब्रुकेन के सावनि नांगिया Tripura मथा जे समयो ताबो 25 तारिख थांनायाव greater Tripura महाराष्ट्रनि बिसिनथि तय फैजाखा निश्चय चिनि दपा जों एडमिनिस्ट्रेशन पावर मानि बाङै जों लामा अंतंखा हानि बाङै जों उका हालामानो नहिलायनाय जों कुनो नेशनल पार्टी विभिन्न धरনের जे राजनैतिक दल जेबाबै जों सेलायनो बनो जों केबो जों इबो किरिया जों बरक सेलायफानो जों बनो गन्नाबो खाया जों बरकनो इबो लासिया जों Tripura मथा greater Tripura मामानि बाङै जों महाराष्ट्र जों हाजार सेलाम खायो सारा Tripura राज्यआव जों जतो greater Tripura माने बाङै उत्साहते उफुलंगु हानि बाङै अरनिगो जतो greater Tripura मामानि बिसिनथि Tripura मथानि आदंनो फाइसक फाइजाक नरनो बुसाव आंतेबो कौमा सागु चिनि कुंथाय बारा जतनो थासानि अन नांनाय जों गोबां मन राजनैतिक जों खाय फाइखा चिनि महाराष्ट्र जखन ओ Tripura राज्यनो शासन न बटे खायमानि बिसिन यागुलो जों गोबां मन जों राजनैतिक खायो जेबाबे बुक्तो बुयं दंखा चिनि कुनो लामा फाया चिनि एडमिनिस्ट्रेशन पावर करे जों बयबायनो सातक जागै थंजागैनो जों मातंमानि बिसिनथि चिनि महाराष्ट्रआव हायनो आइदिबो राजाबैनो जों तुइदुल जागु ताबो जों चिनि महाराष्ट्र मु तुइदुलान हि बासाखा चिनि महाराष्ट्र greater Tripura तय फेलहा जों ते वाना जांने करे greater Tripura मामानि बिसिनथि जतनो कुंथाय बारा दफा बनो चुआचुरलाहा बा Tripura मथानो चुआचुर मानि बिसिनथि जों NRC चालू बुंनाय NRC चालू मानि बिसिनथि जों सारा Tripuraनि greater Tripura बिसिनथि एडिशन हाफां बा सारा Tripura राज्य greater Tripura ब एडमिनिस्ट्रेशन पावर माला हांकेनो चिनि एकदम शांति श्रृंखला फायनाय ओ Tripura राज्य पीस कांट्री माने पीस शांति प्रिय राज्य उंनाय हानि बाङै ओ शांति प्रिय राज्य उंगा निनो जतो नानिं बायदि निनि आनि जतो ताबो बुसुराति बुक्तो बुगि उंतों नेरो जतो न सागु सिगु महाराष्ट्र जों जतनो जों शेयार खायो उपावनो शेयार खायो हानि बाङै बिसासाकाया एक बছर only 1 year संया वन जों एडिसि हाफांनो जों तय फैखा एडिसि हाफां जे कमाजाक न जों तय फैखा ताबो जों greater Tripura जों तय फैखा जतनो हामबाय।